जोङो बगामाति पिकनिक श'आव हाबबाय आरोना नै बगामातिनि पिकनिक श' माने गेटआ बेनो आरोना रायजो नोंथांमोन नायना लाबानो जाबाय गेटखौ बिराद मोजां आरोना लोगो नोंथांमोन। हेल' एभ्रिवान आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन बरायबाय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननिसिम आरो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगो नोंथांमोन। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जे जों एलबाम मोनसे बानायनो नागिरदों आरोना माने बेयाव जों लकेसन नायनो फैदों आरोना लोगो नोंथांमोन। सानथामसोनि उनाव नोंथांमोना एलबामखौ नुनो मोनगोन आरोना नोंथांमोननो जोङो देखायगोन। स' मा बुंबावनो आरोना माने भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना दिनैसो लाबोलायबाय माने बिराद लोमजानाय गुजुनाय जादोंमोन आङो आरो एसे खामानि बेस्थ'नि थाखाय लाबोनो हायाखैमोन। नोंथांमोननिसिमबो नाजानोसै जेबाय हायो थाबैनो लाबोबाय थानो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो। स' मा होनो आंनि भिडिअखौ नायलांदो बिदिब्लालाय। स' जोंनि लकेसनखौ माने मा होनो बगामाति होनना बुङो आरोना नैबे जायगाया बगामाति। स' नैबे बाथौ आरोना बेफोरखौ जों एसे लकेसनखौ नायना लाखादो माने जाहाथे जों एलबाम बानायनो फैगोन नालाय सानथामसोनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बे एलबामखौ। स' जों लकेसनखौ नायखादो आरोना स' नोंथांमोना देखायगासिनो बेकग्राउन्डखौबो नायदो बिदिब्ला आं नोंथांमोननो देखायलांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय थादो नै लकेसनफोरा माबायदि नाय। स' जों लकेसनखौ नायना लादो आरोना माबायदि नैबे जै आफा बोराइ बाथौ माने नैबे बाथौ थानसालि आरोना नोंथांमोननो देखायनो जिबाय हायो बे बगामाति आरोना जायगाया बिराद मोजां। एसे जों फैनाया एसे लेट जाबाय होमबाबो जों लकेसनखौ नायना थांखाबाय आरोना बहा लागोन नोंथांमोना नायलांबाय थाबाय। एलबामखौ जों सानथामसोनि उनाव लाफैनाय जागोन आरोना सानथामसोनि उनाव लाफैनानै बेयावनो बानायनोसै आरो जायगाया बिराद मोजां माने जों एसे मोनाबोबाय ओमफ्राय मा होनो मानसिफोरालाय बिराद फैदोंमोन दैयो माने थांजोब्बाय आरोना एसे जोंनिया एसे लेट जाबाय आरोना। ओइ नैयाव मा होनो बाथौ गायनाय दं आरोना नै बाथौ गांसे बोना खिथिनो र' नोंथांमोननो नैया जाय मा होनो बगामातियाव बेरायनो फैजागोन माने बिराद मोजां आरोना नै मोजां। जोंना नै लोगोआ माने फुरा फट' खेबगासिनो दं आरोना बिथांखौ आं एसे डिस्टार्ब होनाय जादोंनो आं नोंथांमोननो लकेसनखौ देखायबावनोसै एसे जिबाय हायो। लकेसनखौथ' जों नायबाय एसे दैमाथि थांबा हामगोन नामाथाय। स' बिदिब्ला जों दैमाथि थांनो दै। स' जों एबारे थांलायनो आरोना लोगो नोंथांमोन दैमा सेरथिं मोनाबाय एसे इथिथ' मा होनो इथि थांबा पाहाराव थांबा माने बुद्ध मन्दिरखौ मोनहैगोन आरोना बुद्ध मन्दिराव जों थांला एबारे गिनाय फैबाय आरोना मोनागोन नैयानो बिथिं बै नुहुरनाया बे नामाथिं आरोना बे नामाथिं थाङोमोन आरोना बिथिं जों थांला आरोना मानो होनबा दा मोनाबाय हाथि माने मैदेर फैनो हागौ आरोना मैदेर फैयो होनना बुंदों गिनोबो गोनां नङा होमबा। आं नोंथांमोननो जायगाखौ एसे देखायनो आरोना नोंथांमोना नायलांबाय था बिदिब्ला एसे गिनो गोनांलै नै बेनो लामाया बै गोजौथिं गाखोलांगोन आरोना बिथिं गाखोलांबानो बुद्ध मन्दिर माने मन्दिर दङ बै सायाव जायहा बे बगामातियाव फैयो बिथांमोना मिन्थिगौ माने बुद्ध मन्दिराव खुलुमो आरोना बिराद गोजौआव आरोना। स' जों माब्लाबा नोंथांमोननो नेक्स्टआव देखायगोन आरोना बे बुद्ध मन्दिर माने जों मोनाबोबाय एसे फैनाया माने जों जास्ट लकेसनखौ नायनानै थांनायसोमोनथ' ब्लग खालामनाय बिदि नङामोन आरोना लोगो नोंथांमोन। जोङो एबारे दैमा सेराव थांबावनि जोंना लोगोफ्रा बहा थांखो नोंथांमोननो देखायलांबाय थां नायलांबाय थादो भिडिअखौ बिराद मोजां नै दैमाया पाहारखौ एसे देखायनि हाजोखौ ओइ बेयाव नै मा होनो मोनो बेयाव बायदिसिना जानाय लोंनाय जायहा पार्टि खालामनो गोसो इन्जय खालामनो गोसो फैनो हागोन आरोना बै नैबे जायगा बे न'आव आरोना बे न'आवनो दङ बिराद मोजां जायगायालाय नोंथांमोना देखायलांबाय थादो एसे नोंथांमोना नायलांबाय था बै गोजौआव दङ आरोना बुद्ध मन्दिरा बिथिं थांबा मोनगोन आरोना थांला जोङो नेक्स्टआव थांसिगोन आरोना नै नावबो दङ नै बेयाव दा जायहा नाव बारनो गोसो नाव बारनो हागोन आरोना लोगो नोंथांमोन। बेनो बगामाति होनना बुङो बेखौनो पिकनिक जानो फैनो हागोन आरो बयबो मोजां नै जायगाया भिउसफोरा
नोंथांमोननि देखायलांबाय थादो नायलांबाय थादो बिदिब्ला स' जों एबार थांसै आरोना लोगोफोर बिदिनो सेल्फि लागासिनो पुरा नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ ओइ बहा थांबावगोन नालाय हा बहा नंगौ बिराद मोजांलै मोना मोना बार जानो बिराद मोजां आरोना बिराद गोसोफ्रा हान्थि नाङो स्रां माने सोरबा दुखु सुखु जाना दंब्ला बेयाव फैनानै बार जाफैनो हागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला बिराद मोजां जायगायानो बै हाजोखौ एसे बोना देखायनो आरोना बिराद मोजां नायदो बिराद मोजां आरोना पुरा माने फट' शुट भिडिअ शुट लागासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन नायलांदो जों लकेसनखौथ' नायखाबायानोसै बैथिं मा होनो भुटान मोनगोन आरोना भुटान होनना बुङो बिथिं बै हाजोखौ बारबा भुटान मोनगोन चाइना जेराव चाइनायालाय बिथिं दंखायो दंनायालाय बिथिं मोनगोन आरोना नाय इदिनो दैमाखौ एसे बेसे गोजों नंगौना नङा गोजोंथ' नङा बायदि मोनदों आं खुयासोना गोजोंसोथाय बिदि मानसि दङ आरोना हे नंगौ बिराद मोजां आरो नै सोरबा दुगैनो फैबा फैजागोन बिराद समायना जायगाया नै माने गोजोङानो दैया बिराद मोजां नायनो समायनाखा नै स' नोंथांमोन नेक्स्ट टाइमाव मा होनो मोजां देखायसिगोन आरोना लोगो नोंथांमोन स' जों एबारे थांनोसै आरोना न'आव बिराद बहा दालाय बहा थांना बन थांला बिदि थांला हामा मैदेर फैयो गोजौआव मानो दखान गैया जानो दखान दङथ' ओइ नैबेयाव बिदि दैमाखौ बारना होनांगोन नाव जावबासो दा नाव जावबा बोरै बारनो देलाय हायाना बिदिबा बोग्रि दंफां नैबे नै बोग्रि दोनै गैयाहाय बोग्रि दाथ' बोग्रि गैला गैनायालाय माने बगामाथियाव बोग्रि बिफां गोजा आरोना बांसिन बोग्रि गोजा हाजो हाला बिफां दा मोजां सिनारियालाय नोंथांमोननो माब्लाबा मोजाङैनो देखायगोन आरोना सम लाना फैलायनोसै नेक्स्टआव आरो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय गुरैयैनो स' दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै आरोना लोगो नोंथांमोन माथो बुंबावनो नङा होमबा आरो आंनि गोसो गोथारनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबाय जानांगौ मोजां मोनोब्लालाय अननानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो बयबो आंखौ सापर्ट खालामदो बिदिनो नोंथांमोननिसिम हाजासे आरो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हाथों नाजागोन आं हाजासिम नोंथांमोननिसिम स' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ एसे नै जोंनिया लोगोआ बिराद मा होनो लकेसन नायनाय माने केमेरा खालामगासिनो आरोना माने बिथाङाबो इउटुब दङ आरोना इउटुब माने ब्लग भिडिअ बानायगासिनो दं आरोना लोगो नोंथांमोन स' जों एलबामखौ मा होनना बुङो बै जे जय बर'नियाव ओइ मामोनहाय नोंनिया इउटुब ना मा नामोनलाय माने बिथांनि इउटुबाव एगारनाय जागोन आरोना मामोन नोंनिया इउटुब नामा जि बड' बय इउटुब चेनेल बिथांनि चेनेलावनो जोङो मा होनो एलबामखौ हगारनाय जागोन आरोना बिथांनियावनो नोंथांमोना नायनो हागोन जि जय बड' बय इउटुब चेनेल ना मा होनो आं लिंकखौ होनो हागोन डिसक्रिपसनाव नोंथांमोना नायलां थाबानो जाबाय बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना बे एलबामखौ नायनानै थानो हागोन जि बड' बय इउटुब चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो बयबो नायदो नङा होमबा स' नोंथांमोना एलबामखौ नायनानै थादो बिदिब्लालाय Hi friends!
जों एबार थांबाय न'आव माथो खालामनो मोनाबाय नालाय जोब्बाय हाग्रा गोजालै जायगाया बारा बेरायथाव जाया आरोना ओमफ्राय बोग्रि बंफा दामाब्लि नांसायबा बोग्रि फिथाइ थायनाय समाव फैगोन लामा जानाय देखायगोन बाथोन नेलायलायगोन ना मा बुङो ज' लोगोफोर नोंथांमोन दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय